जों मिथिगौ रुपुहि दैमा सेराव मुनि स्वर्गियारि रोजाबदों बे रुपुहि दैमा सेरावबो रोजाबनानै मुनि स्वर्गियारि मुंदांखा जादों रेडिअ बिथांनि रेकर्डिं दं नाथाय गुबैयै आंनि मिथिनायाव आरो सिगां एसे आं मिथियोमोन जे बे मेथाइखौ एक्चुअलि सनेश्वर बर' बिथाङा अर्थात नोंथाङासो लिरदों होननानै आरो देंखोखौ नोंथाङा होदों आरो बेहाय मिथिदोंमोन मा मोनसे जाथायनिफ्राय बे मेथाइखौ रनसायनाय जादों नोंथाङा एसे बुंनानै लादो सार माने हालबारियाव हालबारियाव हाइटबा बर' हाइटबा जों हाइटबा नायनो थांदों बा माने सिलबारिनि खनय मेले आरो नबिन बसुमतारी जों साब्रै थाबायनानै थांदों थाबाय थांदों ओरै लामाखै थांदों साइकेल ग्राउन्डआव थानानै रुपुहि दैमासिम मोनहैबाय दैमाखौ बारनो हागोन ना हाया आरो बे समावनो बे गाथोननिफ्राय दै लानानै उथिबोदों सासे सिख्ला रमान्टिक फैनानै सोंबाय सिख्ला सानो सोंलै नों सेंग्रा मानसि बे समाव नोंथाङा सेंग्रामोन बिनिफ्राय आं सोंबाय दैखौ बारनो हागोन ना हागोन हान्थुसेल' जायो हान्थुसेल'बो दैया हटेल लांना बेयावनो दस' खालामना गाबफ्रावहैनानै नोंखौ सिगार जायो माबायदि ओंखारनाय लोगो लोगो गाब्र'हैबाय बेखौ थांनानै बै सिख्लाफ्रा आं गाब्र'नायजों बेयावनो बे रुपुहि दैमा सेराव नाथाय आं बेखिनियावनो बुंनांगोन बे रुपुहि दैमा सेराव बेखौ मोननै टिउनाव खननाय नुयो दा जों दाखालि रुंसारि जालांनाय फैलाव बसुमतारी मोनसे बेलेग माबायाव टिउनाव आरो फारसेथिं मुनि स्वर्गियारियाव खनदों फारसेथिं बे मेथाइखौ नोंथाङा सुजुदों दा बेवहायनो दा बे आगोलनि नोंथांनि अरिजिननि सुर आरो फैलावनि सुर डिफारेन्स एसे खनना होनांगौ फैलाव खननाया आं लिरनाय नङा मानो होनबा रेडिअ खननायदों नालाय दायो मोननै माने बे सुजुगिरियाबो बेलेगखा आङो बिराद रमान्टिक खनदो एभारग्रीन मेथाइ बे मेथाइ मा जादों मोनसे रेडिअ सेन्टारनि बागुनि आं लांबाय बेखौ आं बहुत खनबाय मिटिंफोराव खनबाय बिनिफ्राय खननानै बे मुनिना लांबाय आं रेडिअ सेन्टाराव खननोसै बेयो गोदान मेथाइ नायनानै जाहैबाय बेयो लांबाय लांनानै नंगौ नामा गवालपारानि सानो नामा गोसो थोनो आं बादि सेंग्रा कामरुपनि गवालपारानि आरो क'क्राझारनि थानायखाय गवालपारा आरो कामरुपनि थानायखाय रेकर्डिं खालामनो हासै अबे ससेथिखौ काट नङा बिदिनो बे रेकर्डिं खालामनो हासै मोनसे रेस्ट्रिक्सन दङ दा आं गवालपारानि आरो माने जायगानि नामखौसो बुंदों आं बेथ' मोनसे राजखान्थि खान्थिनि जायगा ओरैनो आं बुंबाय एक्सुवेलि बे बेनिफ्राय आङो
फैबाय बियो फैनानै आदा बेखौ बै नंगौ नामा गवालपारानि सानो नामा गोसोथोन आं बायदि सेंग्रा कामरुपनि बेखौ दानानै माबा मोनसे होनो हायोब्ला होदो आं बेखौ रेकर्डिं खालामथारगोन आं नों नङाबाथ' आरो रावबो माने बदायनो हाया बिनिफ्राय आं मा सानबाय नंगौ नामा टाउन सहरनि सानो नामा गोसो थोनो आं बादि सेंग्रा गामिनि साहस दं जों गामि लांबाय जे सोर हागौ बे जामनि माबाखौ रेकर्डिं दा लांनानै फैगोन मालाबा गामिनि आरो टाउननि माने रेडिअनि माबा जाबाय नालाय खायसे कट दोनो जायफोरखौ बुंनो हाया मालाबा नांहैगोन नालाय बेखायनो बे जिनिसखौ खालामनाय जादों बे समनि बेनिफ्राय टाउन सहरनि आरो गामिनि लाबोबाय बरिया एसेयावनो जोङो दिनै नोंथांजों माने सावरायलायनाय आरो नोंथांनिफ्राय जे जोङो मेथाइ खोनासंनाय बेखौ आं जों दोनथ'नो नागिरदों मानो होनबा जों मोनसे गुबुन जायगायाव बेनिखायनो बैसोआव बेसे जाखो आंनिया 72 बिथाङा 72 बिथाङा सासे रिटायार्ड पार्सन सिनियर सिटिजेन थेवब्लाबो बिथांनि गानाथ' गोदोनिख्रुइ आरो साबसिनसो जानानै मोनसे समाव आरोबाव गुवारै लाखिबावगोन जों मा इसोरनो बै इसोरनिनो बोर सारस्रिनाय नंगौ इसोरनि बोराइ बाथौनि आंथ' दा सालबारि डिस्ट्रिक्टनि गोथार आङो बिथाङा आচ্ছা बेखिनियावनो नोंथाङा बुंना लानांगौ नोंथाङा जे थुनलाइयाव आखाइ दं नोंथाङा मा बिजाब सुजुदों एसे लास्ट टाइमाव गांबेसे आङो 10 खान जाबाय नै दा गांसे लिरगासिनो दङ मोननै बुंनालाय गोसोआव थानायखौ बे माने लिरलांनायखौ आगोलाव ओंखारलांनाया बे जाबाय बाथौ सलन्थाइ एपिक एक्चुअली न'खरनि बाथौ सिबिनाय मंगलबार सान न'खरनि बाथौ सिबिनाय आरो बेनिफ्राय मर जीबनाव धर्मकारि असमियाजों लिरदो आरो बर'आवबो लिरदो आंनि दावबायनाय जिउ खौरां बिनिफ्राय खहाब आंनि जि मेथाइ खनदों आं जि बेफोरसो गांसे बिजाब लिरदों बे खहाबाव नोंथांनि बे रुप'हि दैमा सेराव दं नामा रुप'हि दैमा सेराव दङ बेनिफ्राय बावजोबनाय जाबाय बिजाबाव मोनजोबगोन नालाय दा आं लिरगासिनो दङ एकलाय खनसे नाटकखौनो लिरनोसै आं माने दे मोजां सिनेमा माबानाय लिरजाबाय नोंथाङा बेखौ भिडिअ कास्ट खालामनो हागोन एसे आगोलावसो जाबोर नामा जाफुंथों नोंथांनि बे आद्रा समनि इयुन सिमांफोरखौ जोङो मोगथां महर मोनगोन होननानै आसा खालामनानै दिनैनि सावरायनायखौ जों बेखिनियाव खुलुमबाय